खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नोंथाङा मोब्लिब बिल होआखैब्ला मोब्लिब लाइनखौ दानजानो हागौ 1 जुलाइनिफ्राय 10 जुलाइनि गेजेराव मोब्लिब बिल होयैनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन होननानै आसामनि मोब्लिब बिफाननि मन्थ्रि बिमल बरा बिथाङा गोख्रों रावै बुंथिदों मन्थ्रि बिमल बराया मैया क'क्राझार जिल्ला आरो धुबुरी जिल्लानि गुबुन गुबुन साब डिभिजनफोराव थांनानै मोब्लिब बिफाननि मावफारियाफोरजों गुवारै सावरायलायदोंमोन बिथाङा बुंथिदों दि गोबां मोब्लिब बाहायगिरिफोरानो मोब्लिब बिलखौ होआ फोरमायथिनाय बायदिब्ला फकिराग्रामाव गोबां मोब्लिब बाहायगिरिफोरानो मोब्लिब बिलखौ होआखै आरो बेलासिफारायावबो 54,000 मोब्लिब बाहायग्रानि मादाव 8,000याल' मोब्लिब बिलखौ दासिम होदों बेनिखायनो जायफोरा मोब्लिब बिल होआखै बिथांमोननि मोब्लिब लाइनखौ दाननानै होनाय जागोन आरो मोब्लिब खावग्रानि हेंथायैबो गोख्रोङै राहा लानाय जागोन होननानै गोख्रों रावजों बुंथिदों मन्थ्रि बिमल बरा बिथाङा लोगोसे मोब्लिब खावनायनिफ्राय गोजानाव थानो थाखायबो सुबुंफोरखौ खावलायदों जुब जुब थाद'नाय गैयै अखा हानायजों दालां बायनानै गंसे डाम्पार ट्राकजों लोगोसे 3 सुबुङा दैयाव गोजावलांदों 3 गोजावलांनाय सुबुंफोरनि मुङा फारियै मिथिंगा बर' राहुल तामां 22 बोसोर बैसोनि आरो रन्जित सूत्रधर 21 बोसोर बैसोनि जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव अरुणाचल प्रदेशनि मुंदांखा संगम दालाङा हा गिसिखानायनि जाहोनाव बायदों जाय दालांनि सायाव 10 साखा थानाय गंसे डाम्पार ट्राकआ दंमोन आरो ट्राकनि सिङावनो मिथिंगा बर' राहुल तामां आरो रन्जित सूत्रधर बिथांमोन 3आबो दंमोन हा गिसिखानायजों संगम ब्रिजआ बायनायनि जाहोनाव दैनि दाहारा डाम्पार ट्राकजों लोगोसे 3खौबो बुखारलांदों आरो 3 सुबुङा दासिमबो गोमानानै दङ मख'नो गोनांदि अरुणाचलनि मुंदांखा दालां संगम दालाङा सियां जिल्लानि सियम दैमानि सायाव दङ सियां जिल्लानि मुंदांखा संगम दालाङा बायनायनि थाखाय दा सुबुंफोरा गोबां जेंनाजोंबो मोगा-मोगि जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों साननैसो सिगांनिफ्रायनो खौराङाव मोनबाय थानाय जादोंमोन दि BPF हान्जाया बिजेपि दोलोजों गोरोबहैनो थाखाय इसिङारि सावरायलायनाय जादों होननानै बेनि अनगायैबो खौरां बिजोंनि गेजेरजों BPFनि बारग' MLA आरो आसाम बिधान सभानि बारग' मन्थ्रि रिहन दैमारी बिथाङाबो BPF हान्जाया बिजेपि हान्जाखौ मदद होनांगौ आरो बिजेपि हान्जाजों थाफानानै रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय खामानि मावनांगौ होननानै फोरमायथिदोंमोन बेफोरबायदि खौराङा गोबां गोसारबाय थानायनि गेजेरावनो BPF हान्जाया बिजेपि हान्जाजों गोरोबफाहैनाय खौरांखौ लानानै आसामनि गाहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनाव खौरांगिरिफोरा सोंथि खालामदोंमोन बेनि सायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों दि BPF हान्जानिफ्राय दासिम अफिसियेलि जेबो बेबायदि प्रस्ताब मोनाखै जुदि BPF हान्जानिफ्राय बेबायदि प्रस्ताब एबा थांखि फैनायमोनब्ला गावनो अदेबानि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङानो गिबिसिन खौरां मोनगौमोन होननानैबो फोरमायथिदों नाथाय सोरबा हान्जाया जुदि बिजेपि हान्जाखौ मदद होनो गोसोब्ला गासैखौबो बरायगोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा मानोना बिजेपि हान्जाया गासैखौबो लानानै मोनसे सोरखार सालायनो आखायाव लादों होननानै फोरमायथिदों लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि एलायन्स जानो थाखाय मोनसे दोलोनिफ्राय प्रस्ताब फैनाया गोनांथि BPF हान्जानिफ्राय दासिम प्रस्ताब फैयाखै आरो प्रस्ताब मोनालासे बेनि सायाव माबा बुंनांगौखौ गोनांथि गैया होननानै फोरमायथिदों बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया चिरां जिल्ला SP गौरब उपाध्याय बिथांनि दैदेननायाव आरो धालिगाव सिडली बासुगाव आरो आमगुरि थानानि असिफोरनि दैदेननायाव 10 साननि गेजेराव गं 36 खावनाय बाइकफोरखौ हमनो हादों आरो बे दायाव दासिम 19 सिखावफोरखौ आसाम पुलिसआ हमनो हादों खावजानाय बाइकफोरा बांसिनानो पालसार बाइक आरो माखासेया KTM ग्लेमार आरो स्प्लेन्डार बाइकफोर होननानै फोरमायथिदों बिटिआरनि IGP LR बिश्नय बिथाङा फोरमायथिबावनाय बायदिब्ला हमनो मोननाय बाइकफोरखौ सिखावफोरा बांसिनै बङाइगाव टाउन बिजनी आरो धालिगावनिफ्राय खावदों आरो माखासेखौ सेरफांगुरि आरो क'क्राझार टाउननिफ्राय खावदोंमोन खावनाय बेफोर बाइकफोरखौ सिखावफोरा भारत भुटान सिमानि गामि ओनसोलफोराव फानहरोमोन माखासे बाइकफोरखौ NLFB आफादनि एमबाथानो जानाय लोंनाय हाथियार दैथायनाय आरो माखासे खामानिफोराव बाहायनो थाखायबो दैथायहरनाय जायोमोन बेनि अनगायैबो गुबुन रायजोफोरावबो दैथायहरनाय जायोमोन होननानै फोरमायथिदों बिटिआरनि IGP LR बिश्नय बिथाङा बाइक सिखावफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानो थाखाय हमजानाय बाइक सिखावफोरनि मबाइल डाटानि सायाव नायबिजिरनाया जागासिनो जेरै सोर सिखावजों सोमोन्दो दङ
बाइकखौ बबेनिफ्राय खावो, बबेयाव दैथायहरो बायदि बायदि। बेनि अनगायैबो बिलासिपारायाव सासे सिखावनि न'आव सिग्रोमनायाव मास्टार कीबो हमनो हादों, जाय मास्टार कीजों गासैबो बाइकफोरखौनो गोरलैयैनो स्टार्ट खालामजोबनो हायो। बे मास्टार की एबा साबिखौ बङाइगाव टाउनावनो बानायनाय जादों, नाथाय सोर बानायदोंमोन बेखौ दासिमबो हमनो हाथ'वाखै। बेनि सायावबो गोख्रोङै सिग्रोमनाय खामानिया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों। डक्टरनि गोरोन्थिनि थाखाय सानै बिब'-फंबायनि जिउ खहा। बिथांमोनहा गुबैयै नागालेन्डनिमोन आरो बिथांमोनहा हारियानानि गुरुग्रामाव थायोमोन। बिब'नि मुङा र'जी सांमा आरो फंबायनि मुङा सेमुएल सांमा, 23 बोसोर बैसोनि। जाथायनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला र'जी सांमानि देहायाव आथिं-आखाइ सानाय जानायलाय गुरुग्रामनि आलफा देहा फाहामसालियाव थांनाय 23 जुनाव थिसनदोंमोन आरो बिथांखौ आइसिइउआव दोननाय जादोंमोन। नाथाय डक्टरफोरा 25 जुनाव आइसिइउआव थानाय र'जीनोनो आइसक्रिम जाहोदोंमोन, जायखौ नुसनफैदों फंबाय सेमुएल सांमाया। आइसक्रिम जानायनि दसे उनावनो र'जीनि देहानि थासारिया जोबोद गाज्रि जानानै जोबथाहां लादों। बेखौ लानानै फंबाय सेमुएलआ गावनि मबाइलाव भिडिअ रेकर्ड खालामनानै डक्टरफोरनाव सोंदोंमोन दि मानो आइसक्रिम जाहोनाय बायदि बायदि होननानै। भिडिअ नुनाय बायदिब्ला डक्टरा मोनसे डकुमेन्टखौबो लाखुमानो नाजादोंमोन। बे डकुमेन्टखौ नायनो बिनायनि थाखाय डक्टरा सेमुएलखौबो बुदों। जाथायनि सायाव मिथिहोबावनाय बायदिब्ला र'जी थैनायनि उनाव नखरनि सुबुंफोरनो जेबो खौरां हरालासे बिथांनि गोथै देहाखौ गावसोरनि गारियाव दैखांनानै बहाबा लांदों। बेबायदि जाथाय जाखांनायनि सानसे उनावनो सेमुएलखौबो गावनि भारा थाग्रा न'आव फासि नांनानै थानाय हालोदनिफ्राय बोखांनो मोनदों बिथांनि सासे लोगोआ। थैनाय समाव सेमुएलनि देहायाव गोबां दागोबो दंमोन, बेनिखायनो सन्देह खालामनाय जादोंदि थारैनो देहा फाहामसालिनि मावथिफोरा गावसोरनि गोरोन्थिखौ लाखुमानो थाखायनो बुथारनानै फासि फोनांनानै गालांदों होननानै। मानोना सेमुएलनि बिमाया फोरमायथिनाय बायदिब्ला सेमुएलआ थैनाय बिब'नो न्याय होगोन होननानैसो बिमानो फन हरनानै खोन्थाहरदोंमोन। दा गासै बेफोर जाथायनि सायाव दिल्ली पुलिसनो एफआइआर होनाय जाबाय। लोगोसे सेमुएलआ मबाइलाव खेबनाय भिडिअखौबो होनाय जाबाय। आसामाव थाबैनो फैगासिनो दङ गुबुन गुबुन बिफानाव गासै 1 लाख साख्रि। बिजेपि दोलोआ बिसायख'थि फोसावदिंनायाव 1 लाख बेखार लाइमोनफोरनो साख्रि होनायनि खोथा बुंथिदोंमोन। बे खोथा बायदियैनो मैया मोनसे गोजौ थाखोनि सावराय जथुम्मा जिरायदों। बे सावराय जथुम्मायाव आसामनि रांखान्थि मन्त्रि अजन्ता नेउग, आसामनि चिफ सेक्रेटारि जिष्णु बर'आ आरो आसामनि गुबुन गुबुन बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। बे सावराय जथुम्मानि गेजेरजों आसामाव 1 लाख लाइमोनफोरनो साख्रि होनो थाखाय मोनसे कमिटि दानाय जाबाय आरो कमिटिखौ थाबैनो मा बिफानाव बेसेबां लांदां भेकेन्सि दङ, माबोरै थिसननाया जागोन आरो बे पस्टनि थाखाय मा रोंगौथि थानांगोन बेफोरनि सायाव रिपर्ट जमा होनो थाखाय बिथोन होदों आसामनि रांखान्थि मन्त्रि अजन्ता नेउग बिथाङा। बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला 1 लाखनि मादाव बांसिनै सोलोंथाइ बिफान, सावस्रि बिफान आरो हम डिपार्टमेन्टफोराव थिसननाया जागोन। खौरां मोननाय बायदिब्ला आसामाव दा 80,000 भेकेन्सि लांदां जानानै दङ। बाहेरायाव थानानै खामानि मावग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जौसिन बिजिरसालिया 31 जुलाइनि गेजेरावनो वान नेशन वान रेशन कार्ड बिथांखिखौ मावफुंनो थाखाय स्टेट आरो इउनियन टेरिटरिफोरखौ बिथोन होदों। गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावनो थाहैनाय सुबुंफोरा वान नेशन वान रेशन कार्डनि गेजेरजों जेरावखि थाया मानो मुलाम्फा मोननो हागोन, जेरै माइरं, दालि बेफोरखौ बेसेन नाङालासे भारतनि जेरावखि खनायाव थानानै खामानि मावाथों मानो मोननो हागोन आरो बियो कभिड-19नि थासारिया जेब्लासिम थागोन अब्लासिम थागोन होननानैबो फोरमायथिदों। जौसिन बिजिरसालिया स्टेट आरो इउनियन टेरिटरिफोरखौ बिथोन होनायनि अनगायैबो मिरुखौबो बिथोन होदों, जाहाथे मिरु सोरखारा नेशनेल इनफरमेटिक्स सेन्टार (NIC) जों सावरायलायनानै मोनसे वेब पर्टेलखौ बेखेवनानै होयो। बे वेब पर्टेलाव गासैबो गुबुन जायगानिफ्राय खामानि मावनो थाहैनाय एबा थाफैनाय सुबुंफोरखौ रेजिस्टार खालामनो थाखायबो बिथोन होदों आरो बेफोर गासैबो खामानिखौनो 31 जुलाइनि गेजेरावनो फोजोबनो बिथोन होदों जौसिन बिजिरसालिया। फाहामथाय मोनैनि थाखायनो गंसे देहा फाहामसालिनिफ्रायनो सानसेयावनो 12 कभिड-19 बेरामिया जिउ खोमानो गोनां जाबाय। बे दुखुनांथाव जाथाया गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल (GMCH) देहा फाहामसालियाव जादों। रायजोआव थांनाय 28 जुनाव कभिड-19 जों 42 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन, जेराव 42नि मादाव 12आनो GMCH देहा फाहामसालियाव जिउ गोमादोंमोन। बे जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो आसामनि सावस्रि बिफाननि मन्त्रि केशव महन्त बिथाङा हरनि 1:30 रिंगासोआव हरखाबै GMCH देहा फाहामसालियाव नुजाथिहैदोंमोन।
नाथाय बे समाव देहा फाहामसालियाव सासेबो सिनियर डक्टर गैयामोन जेरावनाखि आसामनि गाहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा GMCH देहा फाहामसालियाव सिनियर डक्टर थाथारनांगोन होननानैबो बिथोन होदोंमोन। बेबायदि बिथोन होसेयावबो देहा फाहामसालियाव सासेबो सिनियर डक्टर गैयैयाव सोमोनाय फोरमायथिदों आरो सानसेयावनो गंसे देहा फाहामसालिनिफ्राय 12 COVID-19 बेरामिनि जिउ गोमानाया सिनियर डक्टरफोरनि नुजाथियैनि थाखायनो फाहामथाय मोनैयाव जिउ खोमानो गोनां जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा गोख्रोङै सिग्रोमनायनि उनाव GMCH देहा फाहामसालिनिफ्राय खेंफोरथि होदों दि जिउ गोमानाय 12नि मादाव 3 जेनेरेल वार्डआवमोन आरो 9 ICUआवमोन। जेनेरेल वार्डनि 3खौ 24 घन्टानि गेजेरावसो देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। अब्ला बिथांमोनहा सिरियास कन्डिशनखामोन आरो अक्सिजेन लेभेलाबो 90% गाहायावमोन। गुबुन फारसेथिं ICUआव थानायफोरनिया अक्सिजेन लेभेला 60% गाहायावखामोन जायनि थाखाय बिथांमोननि जिउआ गोमादों। बेनि अनगायैबो GMCHआव हरनि समावबो भिजिटिं डक्टर थानो हानाय खाबु खालामनानै होनाय जासिगोन होननानैबो फोरमायथिदों। BSFआ 3 बांलादेशी हमनो हादों। हमजानाय 3 बांलादेशीफोरनि मुङा जियारुल मोल्ला 41 बोसोर बैसोनि, लिमन इस्लाम 17 बोसोर बैसोनि आरो सासे आइजो। 3खौबो गुबुन गुबुन जायगानिफ्राय हमनो हादों। हमजानाय 3 बांलादेशीया भारतनि इन्टारनेशनेल सिमा बारनानै बांलादेश फारसे थांफिननो नागिरदोंमोन। बेयावनो BSF जवानजों हमजादों। सोंनाय फिननायाव फोरमायथिनाय बायदिब्ला जिलारुल मोल्ला आरो लिमन इस्लामा बिफा आरो फिसाज्ला। बिसोरो दालालनि गेजेरजों बांलादेश फारसे थांफिननो नाजादोंमोन आरो बेनि थाखाय बिसोरो सिमा बारहोनायनि मुङाव दालालनो 14,000 राङै होदोंमोन। गुबुन फारसेथिं हमजानाय आइजो नाजमा खातुना थांनाय बोसोरसे सिगांनो आयेन बेरेखायै भारताव हाबफैनानै महाराष्ट्र नखरनि खामानि मावग्रा महरै दंमोन। दासान्दि 3बो बांलादेशनि बेरेखा आयेनारि राहा लानाय जादों आरो नायबिजिरनायनि थाखाय पुलिसनि आखायाव गथायनानै हरबाय होननानैबो फोरमायथिदों BSFनि जवाना। BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनि बिहावा रुंसारि जाबाय। रुंसारि बातेन्द्रनाथ ब्रह्मआ टिपकाय सांबान्दा गामिनि थागिबिमोन आरो बिथाङा सासे समाज सिबियारिमोन। बिथाङा थांनाय गोलाव समनिफ्रायनो देहायारि लोरबां जानायनि थाखाय क'क्राझार सहरनि सुभाषपल्लीयाव थानाय गावनि न'आव थादोंमोन। नाथाय मैया बिथां बातेन्द्रनाथ ब्रह्मआ गावनि नखरनि सुबुंफोरजों लोगोसे गासैखौबो नागारनानै 85 बोसोर बैसोआव जोबथा हां लाबाय। बिथांनि जिउ गोमानायखौ नखरनि सुबुंफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों। लोगोसे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैथों होननानैबो आरज गाबदों। मबाइलाव खेला गेलेनो थाखाय मबाइल रिचार्ज खालामनो बिमा बिफानाव रां बिनानै मोनैनि थाखाय सासे लाइमोना गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लाबाय। सोनाब सिक्किमनि तासिदिं बाजारनि थागिबि 23 बोसोर बैसोनि सासे फरायसाया मबाइलाव अनलाइन खेला गेलेनो थाखाय बिमा बिफानाव रां बिनानै मोनैनि थाखायनो फांसे दंफाङाव दौलें लागायनानै गावखौ फोजोबनानै लानाय जाथाया सोराङाव फैदों। जाथायनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला 23 बोसोर बैसोनि लाइमोना मबाइलाव अनलाइन खेला गेलेनायनि हुदा जालांबायमोन। गोबां सम मबाइलाव अनलाइन खेला गेलेनानै समखौ बारहोहरोमोन। मबाइलाव रिचार्ज जोबनायाव बिमा बिफानाव रिचार्ज सोनो थाखाय रां बिदोंमोन, नाथाय बिमा बिफाया रां होआखैमोन। बेयावनो लाइमोना गावनि जिउखौ फासि नांनानै फोजोबनानै लादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।